गिबियाव मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट खालामनो नागिरदों। जाय सानै सेंग्राया थांनाय 18 अक्ट'मोन ना, बैथि दाननि 18 अक्ट' साननैनि सिगां हरनैनि सिगां इनकाउन्टार होननानै बुंदों पुलिसफ्रा। पुलिसनि रिपर्ट बायदियै न'खरनि मानसिफोरनि बुंथिनाय बायदियै फेक इनकाउन्टार होननानै बुंदों। बेखौ लानानै जोंनि आसाम जोंनि बिटिआर सरकारा दा स्टाडि खालामबाय दङ। बे घटनाया माबोरै जानो मोना। बिसोरो मोनसे बाथ्राया सैथो, सानैबो म्यानमाराव ट्रेनिं लानाय हार्डकोर केडारमोन NDBS नि। सासे 42 बेचनि, सासे 43 बेचनि। आरो 42 बेचनि जाय जोमै होननाय थैनाय, बिथांनि बिसियाबो 42 बेचनिनोखा। गतिके जेरावहाय जों NDBS नि दैदेनगिरिफोरमोन, बिथांमोना जोंनि सरकार, जोंनिनो सापर्टारमोन हिसाबै दाखालि बावैसिमावलागै, सिगां जियानो जायाथों, दाखालि बावैसिम बिथांमोना जोंनि सापर्टारमोन हिसाबै सोमोन्दो थानाया पार्टीनि दैदेनगिरिजों, बै समनिबो दैदेनगिरि, दिनैनिबो जोंनि सरकारनि आं सासे सोद्रोमा हिसाबै आंजों सोमोन्दो थानाया बे स्वाभाबिक। मानोना बिथांमोना मालाबा बिथांमोनाल' नङा, साफ्रोमबो NDBS नि केडारफ्रानो आंनि खाथियाव दिनै रिहेबिलिटेसन बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै फैयोमोन। आरो बिथांमोन फैनायाबो स्वाभाबिक। आरो बिथांमोना जे NDBS मोन बेखौबो आं क्लियार खालामो। बेनिखायनो आं सरकारनि जानानै बे बाथ्राखौ रोखा होनो नागिरदों। बिथांमोना NDBS नियानो जा बा गुबुन सेंग्रायानो जा, बिथांमोना जोंनि बर' फिसा। बिथांमोननि थैनायाव जोंहा गेदेर खहा जादों। बिनि थाखाय दाहाया जों सरकाराबो दङ। किन्तु बेखौ सालिजेरि खालामनानै बियो थारैनो मा टाइमाव मारदोंमोन, बिनि फिथाइखौ जोङो मोननो थाखाय एसे सम लागोन। आं बेखायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै बेखौसो खावलायनो नागिरदों। फेरेंगानि मानसिमोन बा सोरनिबा मानसिमोन बेफोरबायदि होननानै दा बुंनायनि टाइम नङा। घटनाया माबोरै जानो मोनखो बर'नि गेजेराव, बेखौ बिजिरनायनिसो मोनसे टाइम। दा बेखौ लानानै राजखान्थि गेलेनायाबो गोरोन्थि। सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरदों। जोंनि गेजेराव जोङो गावनि फिसाफोरखौ ब्लाड सेड खालामनायखौ लुबैया, बे खोथाया स्पष्ट। किन्तु मोनथिस्लाबाजासे सोरनिबा फाव फान्दायनायावहाय गावनि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो थांनायाव सोरखौबा इनकारेज होनानै गाज्रि खामानि मावनायाव माबा मोनसे हरखाब जाब्रबथाय जायोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौथ' जों लानो हाया। मानोना हरखाबै जों बेखौ मिथिस्लाबाजासेनो जालांदों। जाय बुस्थुआ जोंनि थाखाय जाथावना नङै मोनसे, सिमाङावबो साननो हायै मोनसे जाथाय। आरो बेखौ जों मालाबाबो जाहोनो नागिरा। आरो बेखौ जोंनि बिटिआर सरकारा इनभेस्टिगेसन खालामगोन। आरो बेखौ जोङो सं दाननानै सैथोआ मा बेखौ जोङो दिहुननो नागिरगोन। जाबनाय आरो दानख'नायखौ लानानै मोनसे थासारिया राजखान्थि बायदि सोलिगासिनो दं। बे खेत्रआव नोंथांमोना बिटिआर सरकार जानानै दाजाबनाय दानख'ना माब्ला नोंथां मावगोन आरो माबायदि प्रसेसआव दं आरो बिनि जायफोर माने एलिगेसन होदों बेनि सायाव मा क्लियारिफिकेसन दं? जोङो जारिमिन आरो प्रेक्टिकेल बेखौ स्टाडि खालामनो गोनां। जारिमिन बायदियै जोंहा सोरनावबा बिनांगौनि गोनांथि गैया, नङा होमबा? जोङो 7000 बोसोर जाबाय बे बर' हादोराव, आसाम बुरलुंबुथुर जौवेनाव रायजो जाबोनाया। 7000नि उनाव जोङो गासैबो खोमानानै लादों। दिनै जोंनि अस्तित्वआ गैयै बायदि जालांदों। बेवहाय जोंहा बिनांगौनि गोनांथि गैया, बे बाथ्राया सैथो। किन्तु दिनैनि बे डेम'क्रेसि हादोराव जेरावहाय जोङो डेम'क्रेटिकेलि मावनो गोनां खामानि, बे खामानिखौ मावनो थांनायाव माखासे हेंथाया फैखायो, बे स्वाभाबिक। आरो बे हेंथा गोनांखौनो हेंथा गैयि खालामनानै जोङो मावनो थांगासिनो दङ। दानिया हेंथाया जोंनि मानसियासो होदों। गुबुनफ्राथ' खाबु लाखागोन। जोंनि मानसिफ्रा होखारलाबायदों। जोंनि हाखौ जोङो थरसेबो होगारा। आरे बाबा दुलाराय नर्थ इस्टआनो जोंनिमोन होनबा जोंहा माबा गोरोन्थि जागोन नामा? मोनसे समाव लवार भुटानाबो जोंनिमोन। लवार भुटानावबो बर'फ्रा दिनैसिम रायजो जानानै दङ। बांलादेशनि माइमेनसिं एरियाबो बर'फोरनिनो मोनसे थावनिमोन। नेपालनि मोनसे पार्टआबो बर'फोरनिनो थावनिमोन।
बेखौ जों बुंनाय नङा गोदोनि हिस्ट्रि आगु हिस्ट्रियासो बेखौ बुंदों बिदि होननानै जोंथ' गासिखौबो डिमान्ड खालामनो हाया आरो बिदि होननानै बुरलुंबुथुर जौयेनखौबो जोङो नागारनायाबोथ' जोंनि बाथ्रा नङा आरो जों नागारनायनि बाथ्राखौबोथ' बुङाखै जोंहा जा दंखायो बेखौ जों नागारा जोङो जा बोरै बारायनो हागोन बेखौसो जोङो नाजागासिनो दङ मोनखानायखौ नागारनायनि बाथ्रायानो थानो हाया बेवहाय बेखौ लानानै मानो पलिटिक्स खालामनो जों बुंस'नो हाया आरो बे पलिटिक्स खालामनायनि गुबै थांखियानो जादों बिसोरो मालाबाबो गावनि अस्तित्वखौ सेल्फ इन्टारेस्ट